राजानि स्वार्थनि थाखाय जातीय स्वार्थनि थाखाय आरो जातीय एजेन्डाखौ लांनांगौनि थाखाय पलिटिकल पेट्रनाइज नांगौनि थाखाय एकर्ड इमप्लिमेन्टेशननि थाखाय 2005 आव हाग्रामाखौ मदद होदों 2020 आव प्रमोद बर'खौ मदद होदों एबाराव जोङो बिदों जे आरोबाव एनादार टार्मनि थाखाय सुखनि माने एकर्ड सिगनेटरिनि जोङो सरकार नांबावगौ हाग्रामा महिलारनि जे खोथायाव बाथ्रायाव जेफोर दङ बे मोनसे मुखास्थ स्लोगान बिनि बादै बे जेबो नङा आरो बे स्लोगानखौ गोदानै बे बुंनाय बाथ्रा नङा बे थांनाय 15-20 बोसोराव बेखौनो बुंगासिनो दं जायफोरा दिनै दावराव अमरमोन बिथांमोना बुंदों आं नाम लानो साना बिथांमोनाबो सासे संग्रामि दैदेनगिरिमोन मोनसे समाव किन्तु दिनै हानजायाव दङ हानजानि थाखाय खोथा बुङो हानजानि स्वार्थआवल' बिसोरो उकालति खालायो हानजानि स्वार्थआव सोरनिबा डिक्टेसननि थाखाय खोथा बुङो बिथांमोनानो जोंखौ फोरोंलांदों जे इलेक्सनाव बाहागो लानांगौ मोनसे आबुं आलादा राजखान्थि हानजा जाय समाव बीपीपीएफ दादोंमोन एबसुआ रल लादों जाय समाव यूपीपीएल दादोंमोन एबसुआ रल लादों बीपीपीएफ निफ्राय बीपीएफ जादों जाय समाव बड'लेण्ड पिपल्स पार्टी बीएससी नि समाव बीपीपी दादोंमोन बिनि उनाव प्रग्रेसिव गावस्रादों दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे गोरोबथानि उनाव बे काउन्सिलखौ जे आत्मनियन्त्रणनि जे 6 शिड्यूलखौ गभर्नेन्सखौ सालायनो थाखाय पार्टी नांगौ पार्टी सिस्टेमनि गेजेरजों सरकार बानायो इलेक्शन जायो इलेक्शननि उनाव सरकार दायो दा एबसुआ जिहेतु नन पलिटिकल अर्गेनाइजेशन जातीय छात्र संगठन जों जिहेतु सरकारबो नङा जों जिहेतु पार्टीबो नङा किन्तु जोङो रायजो राजानि स्वार्थनि थाखाय जातीय स्वार्थनि थाखाय आरो जातीय एजेन्डाखौ लांनांगौनि थाखाय पलिटिकल पेट्रनाइज नांगौनि थाखाय एकर्ड इमप्लिमेन्टेशननि थाखाय 2005 आव हाग्रामाखौ मदद होदों 2020 आव प्रमोद बर'खौ मदद होदों एबाराव जोङो बिदों जे आरोबाव एनादार टार्मनि थाखाय सुखनि माने एकर्ड सिगनेटरिनि जोङो सरकार नांबावगौ सोरबाया बुंगोन जोंखौ यूपीपीएलानो एबसु एबसुनि यूपीपीएल बियो मोनसे जास्ट प्रपागान्डा बियो मोनसे भुवा प्रचार अपप्रचार एबसुआ इन्डिपेन्डेन्ट बिसायख'थियाव मालाबा बाहागो लाबोदों एबसुआ मालाबा जोङो पार्टी दादों मालाबा सरकार दानो समर्थन होदों एकमात्र स्वार्थआ जाबाय जातिनि स्वार्थ जातीय सत्ता आरो जातीयताबाद आरो माने इस्यु आरो एजेन्डानि खाथिराव आरो जायफोरा दिनै दावराव अमरमोन बिथांमोना बुंदों आं नाम लानो साना बिथांमोनाबो सासे संग्रामि दैदेनगिरिमोन मोनसे समाव किन्तु दिनै हानजायाव दङ हानजानि थाखाय खोथा बुङो हानजानि स्वार्थआवल' बिसोरो उकालति खालायो हानजानि स्वार्थआव सोरनिबा डिक्टेसननि थाखाय खोथा बुङो बिथांमोनानो जोंखौ फोरोंलांदों जे इलेक्सनाव बाहागो लानांगौ जातीय एजेन्डा जातीय स्वार्थनि थाखाय आरो पार्टी दानाय इलेक्सनाव बाहागो लानायखौ बड'फानि आन्दलन बिनि उननि आन्दलनाव सोरबा अमर सिंह आरो दावराव देख्रेब मोनानो एबसुआव थानानै बै समाव खामानि मावदोंमोन आरो खामानि मावनानै इलेक्सनाव बिसोरनो बाहागो लादोंमोन दिनै जोंखौ बिथांमोना आसि थुबा जानाय नङा जोंथ' बिथांमोननि इयुन जेनेरेशन किन्तु बिथांमोना जोंनि पायनियारफ्रा जि रलखौ लादों दिनै जोंखौ जुदि आसि देखायोबा जातीय एजेन्डा जातीय इस्युखौ सोर फुलफिल खालामगोन बे खोथाखौ बिसोर सानाबासिनो गावसोरनि इन्टारेस्ट गावसोरनि स्वार्थ आरो सेल्फ इन्टारेस्टखौ लानानै जायफ्रा खामानि मावदों बिथांमोना बे खोथाफोरखौ बुङो आरो हाग्रामा महिलारनि जे खोथायाव बाथ्रायाव जेफोर दङ बे मोनसे मुखास्थ स्लोगान बिनि बादै बे जेबो नङा आरो बे स्लोगानखौ गोदानै बे बुंनाय बाथ्रा नङा बे थांनाय 15-20 बोसोराव बेखौनो बुंगासिनो दङ बेखौ लानानै जोंहा गोसोआव गाज्रिबो मोननाय गैया बुंनांगौबो गैया आं नोंथांमोना सोंनायखाय बेखिनिखौ फोरमायबाय।